आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नोंथांमोनखौ आंनि नैबे फुरा मोदानफबनाय सोलेरखौ लानानै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाहैलायबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मारै जागोन आंबो मिथिया नोंथांमोना नालाय मा जाबाय समबार बारायखौ लानानै नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाबाय आरोना स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गावसिबना हो चेलो स' नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों आरोना स' नोंथांमोना जोंना माने निउ मेम्बार फैदों आरोना निउ मेम्बार मानै आरोना मानै जोंना निउ मेम्बार आं नोंथांमोननो खिथानोसै फुरा किउटि आरोना सिख्लाफ्रा फसायनानै कमेन्ट होसिलाजोबनो हागौ खिन्थु दा बिहरल' आरोना सोरबा सोरबा बिराद फसायो आरोना जोंनि मावजि सैमाखौहाय स' नोंथांमोना नायदो स' दायो ओमफ्राय आंना बिमायाहाय मावजिजों गेलेगासिनो दं आरोना स' बिसिना जायगाफ्रा नुबाय नों मालाय फुस्लाजोंसो थायो आरोना रायजोफोर ओरैबायदि किउटि हले बिमा आयो बारखोथारबाय आरो सिखादेनाय सिंगादेनाया माने नोंथांमोना साननो हागौ बेखौ माने बेलाथि होननानै खिन्थु बेलाथि नङा आरोना रायजोफोर लकेलसो माने ओंखामबो जायाखै जेबो जायाखै ओमफ्राय दुध मालाय दौनानै जोंना बिमाया दौबाय थायो आरोना एखे दौओ आरोना रायजोफोर आंनि मिमि सना सिखादेनाय सिंगादेनाया मिलि जुलिया नामा मिलि जुलि आरोना रायजोफोर मिलिया अबेमोनलाय माबा सयमा गोनाङा नैबे गोसोमा आयु खांग्रांलायबावबाय सिखादेनाया मिलि जुलिया होनगालाय मिलि आरो जुलि किउटानो लाजाया दाबो थुखैथ'वाखै आरोना एसे देरबावनांगौ थुखैबाथाय एसे देरबाथाय थुखैबायबो आरोना रायजोफोर ओरैबायदि किउटि जायगायानो बिराद स्मुथखा आरोना हलाय बबेनिफ्राय लानानै फैयो जोंना सासे आंथ' मिथिला जारौनिसो मावजिया ओरैनो बे मावजिनावफ्राय जि बोराबलायो नै नोंनि ओरैबायदि फुथुलाजों किउटि गेलेबाय थायो आरोना बिसोरो आयौ माथो फैनो बारखायो नै गावसोरखौ रायदावैनो जाथारलायबाय आयौ आंनि बिबि सनाफ्रा सिखादेनायफ्रा फैनो फै ज' गेलेलायनांगौ बिदि जाबाय आयौ नै बेजों गेलेदो ज' गेलेदो आयौ रेडिमि आयौ मानो बारखोनांगौ सिखादेनाया मिलि जुलिया किउटि सिखादेनायफ्रा हेन्सिक लाङा नामा हेन्सिक आयौ निमि आगाबारबायसो फैदो बाथ' सैमा मावजि गोन्दा गोन्जि आजां गाजां आयौ मानो फैबाय थादोंहाय सिखादेनाया आंनि बियानै सनायालाय मानो फैबाय थायो लागाव ओरैबायदि आरोना बिराद मोजां गेलेबाय थायो नै रायजोफोर बेहायनो लागाव खिफिया लेबेल बाराया सिंगारिना बुलायनाया लाजिबायलां माराम मसलिबेल नोंलाय मसलिबेल दारि मेराना बे दारिया ओमफ्राय माखासेफ्रा बाहेरायाव दंजोबो आरोना आयौ जास्टिना बहुत बुरजा फैखो मिथियालाय लागाव सालाखौ मा दादा जादों जास्टिना आइ मिथि लागायना थाव फुनदों आयौ मिथि सिखादेनाया जा गिदिर देरबाय साला आयौगा रकिजों बिकिजोंथ' गामियावसो दंखायो आरोना रायजोफोर एसे गोबावसो फैथ'थाराखै दा सानसे लागाय जास्टिन लागाय मिथिखौ लागाय मा डिस्टार्ब जादों बे लागायदो आयौ मिथि सिखादेनाया लेंग्राया साला मिथि ना खालि खामसालि ना असेब्ब हा खालि खामसालि खालि गादेरनाय फै जोंना फै मिथि बिदि गाव गोसोबासो गोसो बाखुसावखायो साला नङाबाथ' आजां गाजां आरोना मा ओंख्रि जालायखोथाय समबार बारायनि नै बिदियाव ओंखाम खुरनाय नाङालै गोदाव सोराव बिदियावनो बेमार जायो मा जायो सनानि थोरसिफोरखौ मानो दोनदों आं जागासिनो थोरसिया नै गाव जानायावसो जानांगौ जादों आंहा ओंख्रियाथ' मा जागोन खुनु जानदालाव थायो एसे जानोसैलाय बे दै आखाइ सुनसां एसे गल' होनलायवदो ओमफ्राय मा ओंख्रि दं सोर मिथिनो आइये सारायनो उरायला गोसो जाबायलां दालि जहल खांख्रिखला एवनाय आंनि ओंख्रि नङालै बे उफाय गैया जानांसिगोन आरोना आं रायजोफोर बाहेरायावसो जिरायना जागोनलै आयौ गैलालै बिसोरो आयौ खिफिया सिलायथारबाय आरो दोन बिमा बेयावनो जागोन आङो सिबाय खिफि मोनाब्ला संख्रि लाबो एसे खोनाबाय छै मुर्ख बै खोथाखौनो मानिनो नागिरा बियो मिथिया लागावसैलायलै रायजोफोर मिरामिस उफाय गैया संसाराव हाबनाय मानसि फालिनांगौबो जायो बेबायदि थोरसिफ्राव गोग्लैखायनो बाथारोलै आंहा दा मासथिनि
जय शिराज मा लक्की जय शिरापा शिव शम्भ बलिना जय बांला गुरु साते 50 फैसा दक्षिणा ओंखाम थफ्ला जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 कोथि देव देवी आफा सिलिगुरि गणेश ठाकुर दाहालागै 33 कोथि बारायलायबाय बे 36 कोथि उन्दै उनला लाफानानै एकदम जाहाथे मिरामिसजों थाबथा थुबथा जाया होननानै समबार बारायखौ लानानै सोसोम गोनां जासिगोन होननानै हादै बार'ख्रां साखि साबोर लानानै नाजांगारि हाजो भुटान हाजो एकदम ओरै सालाखाथि हाजो साखाथि हाजो बावखुंग्रि हाजो नांदरबारि दंदरबारि लानानै सोसोम गोनां जासिगोन होननानै शिराज मा लक्की नायम दाखालिनि लेस लाबोनाय बहा थांजोबखो मालाबा जाजोब्बाय नों 500नि लेसखौ आयौ लायलाय मोननैसो दंबा ओंखाम जानां लाबो बे जारौनाव नागिरथां जाबाय आरोना आं रायजोफोर मिरामिससो उफाय गैया माथो खालामनो एक्चुअली ओरैबायदि माने मिरामिसना दिनै बारा खहाबा ओरैनो नायदोलाय जादोलाय खहाबलायबाय नङा दे खनसेल' फिसाय दंनायखौ जाया जायो नामा नङा होमबा इन्टारनेट फेमिलिबो देब्रा रागा जोंबायलै आं नुलै खनसेल' जालाय आं रागा जोंनो मिथिया बिदिबा नै दे जानो नागिरनायाव नायलाय ओंखाम जानायाव मानसिया बुयो मोसौ जाबाय नों थैबाय बुजिबाथाय लांखौबा थगाय दिनै आंजों जादों थगायजादों Hey, murko. Ya, bayar baron apa jadi ini salah fra. Micia kili boleh. Lakai. Mici lakai. Mici lakai. Mana ada rambi? Mici bina nawa. Aye, shona pas kadi ni pan. Apa? Bima nunggu akhirnya. Lagau. Baik, salah. Mesti lele, Micia. Lais bayang Micio, lais bayang. Ayo. Thôi đáp chứ mày cho nó cái đồng này cái bé nè. Em cái khét lưng nè. Cái khét lưng nè, cái khét. Cái khét này xin mà thôi, mili chú đi chứ. Đã cái đồng này bé nè. Micio boleh menambah cái khét. Mas tu, tu nè. Thôi mấy bị bơ cái đồng này à, mà bây giờ hay lúc vào đặt điện rồi, phù hợp này cái đằng cái này sẽ bị những sao một sinh đồ có đừng à. Bây giờ đồ vào đây rồi, tại đây đang xin. Ayo, thun lah ya. Sikadi ni singadi ni ya, mili jule ya. Meow. No. Lưng này. Tôi nhớ rất là đúng này. Lưng bay nè. Mà sẽ không phải gì. Lưng hình chứng lý sao là? Ayo. Chưa là bay gì nữa. Chưa là đâu được, chưa là hơn đâu chứ. Micia lúc này hắn là cái lais bay lao. Gần gì? Ê, quá ba thứ này đến lại hả? Để bây giờ. Cái khi đục ra như vậy là ultra model. Meow. Apa surat ini ada lipsnya. Isi silo tu berapa program nasional? No. Setelah no apa bisa mana? Mau juga setelah berapa sih? Jam selai, renga. Ayo, lưng này à? Lưng đừng. Sikadi na. Kamu tu. Tahu nữa betul. Đi miệng bạc đâu lấy tiền về để cái lưng này con này hả? Oh. Ê, Michi, vậy thì cái năng lại. Cái khác cái gì bắt ra cả xin này. Đây. Ya, ở đây baba đúng không? Kiwi đúng không? Kiwi. Hey, chala, một cô. Khang rừng nó đúng vấn đề này.